खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। दै सिङाव 9 कोटी माल्टिपार्पज प्रजेक्ट। डाक्टर रबि कान्नान आरनो मेगसेसे 2023 बान्था। डिब्रुगढ़नि जखाइदाव बानायगोन सा सानजा ओनसोलनि सेथि नेचार'पेथि हस्पिटाल। बडोलेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंखौ होखारनांगौनि दाबिजों एबसुआ फिन सोमावसारदों। बोरसि दैमाजों खुरखा जानाय नखरफोरखौ बिपिएफ दोलोआ खौरां लाहैदों। बराक सेरफांखौ आसामनिफ्राय दानख'नो दाबि खालामदों डेम'क्रेटिक फ्रन्टआ। गोदान दिल्लीयाव जानो गोनां G20 जथुमाव चाइनानि हादरगिरिया फैयाबो जानो हागौ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गरकुटी माल्टिपार्पज प्रजेक्टआव दैबाना। दरं जिल्लानि गरकुटी माल्टिपार्पज एग्रिकालचारेल प्रजेक्टआ दै सिङाव गोदोनानै दं होननानै मिथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बुरलुंबुथुर दैमानि दै उसिफावनानै गरकुटी माल्टिपार्पज एग्रिकालचारेल प्रजेक्टआव दैबाना लोमसावदों। जाउनाव गुबुन गुबुन रोखोमनि आबादफोरा खहा जादों। बेनि अनगायैबो बे प्रजेक्टआव थानाय गिर मोसौ आरो अमाफोरा गोब्राब जेंनायाव गोग्लैदों। बबेखानि गरकुटी माल्टिपार्पज एग्रिकालचारेल प्रजेक्टआव दैबाना लोमसावनायनि जुनै बेयाव थानाय गिर मोसौ आरो अमाफोरा गोजौ जायगा नागिरनानै ओरै हरै गिदिंथिंनो गोनां जादों। बेनि अनगायैबो प्रजेक्टनि गुबुन गुबुन रोखोमनि आबादफोरा गोब्राब खहा जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। 2023 मायथाइनि रमन मेगसेसे बान्थाखौ फोसावबाय। 2023 मायथाइनि रमन मेगसेसे बान्थानि थाखाय डाक्टर रबि कान्नान आरनि मुंखौ सायख'नाय जाबाय। मख'नो गोनांदि डाक्टर रबि कान्नान आरआ देग्लायनि रमन मेगसेसे बान्था मोननो हानाय भारत हादरनि सासेल' सोद्रोमा। डाक्टर रबि कान्नानआ कासार केन्सार हस्पिटालनि सासे स्पेसियेलिस्ट डाक्टार। ओरैहाय 2023 मायथाइयाव रमन मेगसेसे बान्थानि थाखाय भारतनि नोगोरारि महरै सायख'जानायाव रंजाखांदों कासार केन्सार हस्पिटालाव। डिब्रुगढ़नि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। सा सानजा ओनसोलनि गेजेरावनो गिबिसिन नेचार'पेथि हस्पिटालखौ डिब्रुगढ़नि जखाइदाव गायसनगोन। मख'नो गोनांदि मिरु सोरखारनि आयुष मन्त्रालयनि बानजायनायाव डिब्रुगढ़आव सा सानजा ओनसोलनि गिबिसिन नेचार'पेथि हस्पिटाल बानायनाय जागोन। 100 कौटि रां बाजेटजों बानायनाय जागोन सा सानजा ओनसोलनि गिबिसिन नेचार'पेथि हस्पिटाल। गं 100 बेडेड बे नेचार'पेथि हस्पिटालाव गोदान आदबनि राहाफोरखौ मोननो हागोन। बे हस्पिटालनि थाखाय डिब्रुगढ़आव 45 बिगा हा थि खालामनाय जाबाय। ओरैहाय हा थि जानायनि उनावनो मिरुनि आयुष मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ बै जायगायाव थांनानै नायगिदिंहैयो आरो ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लोगो हमनानै सावरायज्लायो आरो मोजां गाज्रि खौरां लाहैयो। बबेखानि फैबाय थानाय 2 बोसोरनि गेजेरावनो बै हस्पिटालनि खामानिखौ आबुं खालामनाय जागोन होननानैबो आयुष मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। बडोलेण्ड मुलुगसोलोंसालिनि पिएचडि प्रफेसार लाइस्राम लादु सिंखौ होखारनांगौनि दाबिजों एबसुआ फिन सोमावसारनाय हाबाफारि बानजायदों। मिथिनो हानाय बायदिब्ला मिरु एबसुनि बिथोन बायदियै दिनै क'क्राझार जिल्ला एबसु आरो बडोलेण्ड मुलुगसोलोंसालि दालाइसा एबसुनि जथाइ बानजायनायाव बडोलेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव धरना हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि बडोलेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंखौ बोखारनांगौनि दाबिजों एबसुनि बानजायनायाव दिनै एबसुनि दैदेनगिरि मददगिरि आरो फरायसाफोरा खुगायाव गोसोम सि खाथेनानै बडोलेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव 3 घन्टा धरना हाबाफारि बानजायदों। प्रफेसार लाइस्राम लादु सिंआ जाख्ल'नाय आरो राङारि बेले-बेजे खालामनाय जाथायाव लोब्बा थानायनि उनावबो बडोलेण्ड मुलुगसोलोंसालिनि भिसि महरै लाखिबाय थानायखौ एबसुआ गोख्रोङै खुद्रिसारदों। मिथिनो हानाय बायदिब्ला दिनैनि 3 घन्टा धरना हाबाफारियाव मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया बाहागो लायो आरो दायनिगिरि प्रफेसार लाइस्राम लादु सिंखौ जेब्लासिम बडोलेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय बोखारा
अब्लासिम लान्थ्रियै सोमावसारलांबाय थागोन होननानै गावनि बिबुंथियाव बुंथियो। बबेखानि दिनैनि हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै गाबोन शुक्रबारखालि चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि गंफ्रोमबो एफिलिएटेड कलेजफोरावबो धरना हाबाफारि लानाय जागोन। बेनि उनाव आसाम सरकार आरो रायजो बेंगिरि एबा मुलुगसोलोंसालिनि चेन्सेलरआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भिसि प्रफेसर लाइस्राम लादु सिंहनि हेंथायै जेबो रोखोमनि राहा लायाब्ला आरो एबसुनि दाबिखौ मान होआब्ला मुलुगसोलोंसालिनि लांगोनायावनो टेन्ट लुनानै थाद'नाय गैयै सोमावसारनाय हाबाफारि लागोन होननानैबो खोरोमदाव औवारिया गावनि बिबुंथियाव रोखायै बुंथियो। बाक्सानि गबरथनायाव बोरसि दैमा दैनि रुगुं सेराव थानाय रायजो जानाय नखरफोरा हरनि समाव गिनानै उन्दुनो हायै मेगन मोदैनि गेजेरजों दुखु खस्थ' सहायनांदों। बोरसि दैमाया गोबाव समनिफ्रायनो खुरखायै थेर बेथेर खालामबोगासिनो दङ। जिअ' बेग होदोंमोनब्लाबो नाथाय जिअ' बेग होनाया मोजां जायैनि जाहोनाव गबरथना खाग्राबारि आरो बिसपानिनि रायजोफ्रा गिखांनाय फैदों। बेनिखायनो दिनै मथनगुरि ब्लक कमिटि, गबरथना प्राइमारि आरो निमुवा प्राइमारि बे मोनथाम बिपिएफ कमिटिया जथायै न' खुरखा जानानै सिलिंखार खालामजानाय भास्कर सयखियानि न'सिम थांनानै खौरां लाहैदों। बराक सेरफांखौ आसामनिफ्राय दानख'नानै गोदान रायजो दायोब्लासो बराक सेरफाङाव गासै मोन 60 बिधानसभा जागोन होननानै बराक डेम'क्रेटिक फ्रन्टनि आफादगिरि प्रदीप दत्त रयआ बुंदों आरो बे गोदान रायजोनि मुंखौ पूर्बांचल मुङै मख'नाय जाथों होननानै प्रदीप दत्त रयआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। लोगोसेनो थांनाय डेलिमिटेशननि समाव बराक सेरफांनि बाङालिफोरखौ आथिखालनि बिजेपि सोरखार आरो भारतनि चिफ इलेक्शन कमिशना जोबोद गाज्रियै थगायदों। मानो होनोब्ला बराक सेरफांनि रायजो राजाया होनाय अजदफोरखौ मोनसेबो खोमा होआखै। बे बिथिङाव मुं लायालासेनो प्रदीप दत्त रयआ सानै बिजेपि दैदेनगिरिनि थाखायनो आथिखालाव बराक सेरफांनि रायजो राजाया थगायजादों। बेनि अनगायैबो बे केसखौ बराक सेरफांनि रायजो राजाया गोजौसिन बिजिरसालियाव पिआइएल होसेयावबो आसाम डेलिमिटेशननि फाइनाल ड्राफ्टखौ हादरगिरिया सागान होबावो। बेफोर गासैबो सोमोनांथाव होननानै प्रदीप दत्त रयआ बुंबावदों। अरुणाचल प्रदेश टावां ओनसोलनि आक्साइसेनखौ चाइनाया गावसोरनि मेपआव सोसननानै लानायनि उनाव सोंलुजों बेंखनजागोन साननानै चाइनानि हादरगिरि शि जिनपिंआ फैगौ 8 सेप्तेम्बरनिफ्राय 10 सेप्तेम्बरसिम गोदान दिल्लीयाव जानो गोनां G20 जथुमाव बाहागो लायाबो जानो हागौ। मख'नो गोनांदि चाइनानि मिथिंगायारि सम्पद मन्त्रालयआ 28 आगस्त 2023 समबारखालि गोदानै बानायनाय चाइनानि मेपआव अरुणाचल प्रदेशनि टावां ओनसोलनि आक्साइसेनखौ सोसनदों। बे गोदानै बानायनाय मेपखौ चाइनानि मिथिंगायारि सम्पद मन्त्रालयआ गावसोरनि वेबसाइटआव आपल'ड खालामदों। चाइनानि ग्लबेल टाइम्स मुंनि मोनसे खौरां बिजोङाव फोसावदोंमोन बे रादाबखौ। मख'नो गोनांदि 1962 मायथाइनिफ्रायनो अरुणाचल प्रदेश टावां ओनसोलनि आक्साइसेन ओनसोला भारतनि आवथायाव दङ आरो बै जायगानि सुबुङा आथिखालाव भारतनि नोगोरारि। अरुणाचल प्रदेशनि बेन्दोंआवनो दङ आरो गासैबो खुंथाय राहाया अरुणाचल प्रदेश सोरखारजोंनो जोथोन लाजागासिनो दङ। नोजोर होनो गोनांदि चाइनाया भारतनि रायजो अरुणाचल प्रदेशखौ सेनानै लानो थाखाय बोलोजों हायैनि सोलोजों नाजागासिनो दङ। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।